गिबियावनो आंनि इउट्युब चेनेल नायगिरि गासिबो रायजो राजा आरो आंगोनि लोगोफोरखौ आङो बरायनाय जासिग्रोबाय। आं नैबे समाव दिनै इंराजि 2022 मायथाइनि दिनै 7 जुन। बे 7 जुनाव दिनै मेट्रिकनि रिजाल्टखौ फोसावदों। आङो गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय माखासे गंब्रै फरायसालिनि आं रिजाल्टनि फिथाइखौ नोंथांमोननि सिगाङाव दा फोरमायनो सानदों। देग्लाय बहुद खम माने बर' बिजोंजों मेट्रिक होनाया फार्स्ट डिभिजन सासेबो गैया। आं गिबियावनो तेलिसालाव थानाय सेसुपानि गोजौ फरायसालिनि बर' बिजोंनि रिजाल्टनि फिथाइखौ आङो फोसावनो सानदों। बिथांमोना गासै 7 होदोंमोन। सेसुपानि गोजौ फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनाय फरायसाया गासै 7 मेट्रिक आनजादखौ होदोंमोन। बे 7नि गेजेराव 2आल' पास खालामदों आरो बे 2निनो सासेया सेकेन्ड डिभिजन आरो सासेया थार्ड डिभिजन। आरो नैथियाव आङो जयपुख्रि गोजौ फरायसालि बिथांमोननि फरायसालिनिखौ फिथाइखौ आं फोरमायनो सानदों। बिथांमोनाबो टटेल 6 जना मेट्रिकखौ होदोंमोन बर' बिजोंजों। बे 6 जननि मादाव सासेया सेकेन्ड डिभिजन आरो 3आ जाहैबाय थार्ड डिभिजन। गासै 4 पास खालामदों 7नि गेजेराव। आरो उरियामघाटआव थानाय बिनेस्वर ब्रह्म गोजौ फरायसालि बिथांमोननिया गासै 7 पास जादों। टटेल हरदों आं सोंहरनायाव। बे 7नि गेजेराव 2आ जाहैबाय सेकेन्ड डिभिजन आरो 4आ जाहैबाय थार्ड डिभिजन। गासै 6 जन 6 जन पास खालामदों। गासै बेखिनिया बिथांमोननिया बेखिनियानो 7। आरो आं नेक्स्ट गंसे फरायसालिनि मुं लानो नागिरबावदों। बे जाहैबाय सीमान्त उच्च माध्यमिक बिद्यालय। बे फरायसालिनि बर' बिजोंजों मेट्रिक आनजाद होनाया गासै 7मोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा 7नि गेजेराव सासेबो पास जायासै। दा नैबेखिनिखौ आङो फोरमायबाय। आसा खालामो जोङो फरायनाय आरो लिरनायाव जोङो बयबो गोसो गुदुं जानांगोन। जिहेतु जोङो सोलोंथाइ गैयाब्लाथ' खाना होननानै बुंनांगोन। दानि जुगाव जोङो जिउ दैदेननो थाखाय गोब्राबबो जायो। बेजों लोगोसे जों खामानिबो मावनांगोन आरो सोलोंथाइनि फारसेबो गोसो होनांगोन। मानो होनबा सोलोंथाइयासो नों स्रां बायदि जोङो साननि सोरां बायदि जोंनि गंसे न'खर आरो बुहुमखौ खालामो। बे बेलायाव सोलोंथाइनि बेलायाव न'खरनि गारजेनजों लोगोसे फोरोंगिरि बे मोननैया बांसिन बिबान लानांगोन। आरो समाजाबो बेवहाय बाहागो गोलैफायो। जों समाजाबो मोजां जानांगोन। जोंनि गामिनि मानसिफ्राबो मोजां जानांगोन। थुलुंगा होनो हानाय जानांगोन। फरायनायनि बेलायाव सानग्रा जानांगोन। आरो फोरोंगिरिफ्राबो फोरोंनायाव गोसो गुदुं जानांगोन। आरो बिमा बिफाफ्राबो फरायनायाव माने सानफ्रामबो गावनि फिसाफोरखौ माने नायबाय थाग्रा जानांगोन। माने सानबाय थाग्रा जानांगोन। फिसाया फरायदोंना फरायाखै, मा खालामदों, माबोरै दं, बबे साबजेक्टआव उइक, बबे साबजेक्टआव गाज्रि, बबे साबजेक्टआव मोजां, बेफोरखौ एसे उदिस लानाय जानांगोन। अब्लासो जोङो इयुनाव जों मोजां गथ' दिहुननो हानाय जोंनि सम फैगोन। आसा खालामदों मोनसे समा मोजां जागोन। नाजाथाबनाया जोंनाबो थानांगोन बर'नि गेजेरावबो, जाहाथे इयुननि समाव जोंबो टप 10आव सासे नङा 7 7 बेफोरबायदि जोङो उथ्रिसारनो हानाय जानांगोन। आं बेखिनिखौनो फोरमायबाय। आरो बेजों लोगोसे जोङो DBNआव 4th पजिसनाव मोनहैदों टप 10आव। स्नेहा हयखिया होननाय बिनानावा। बे जाहैबाय सरुपथाराव थानाय दयानन्द बिद्या निकेतन इंलिस मिडियाम। फोरनिसिम आं बेखौनो फोरमायनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।